बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरा बाख्नाय जाथों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमनायखौ जासिग्रोबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव दासान्दि मोजाङैनो दङ। इसोरनि अननायाव आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। आं दिनैनि बे भिडिअखौ लाबोनायनि मोनसेल' उद्देश्य दङ। बेनो जाहैबाय आं दाख्लैहाय मोनसे भिडिअ फोसावनानै होदोंमोन। उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननि थाखाय गस्पेल मेथाइनि रोजाबनाय आरो मोसानायनि बादायलायनाय, गस्पेल सिंगिं आरो डेन्सिं कम्पिटिशन आरो बेनि लास्ट डेटखौ आं दिनैनि 15 जुलाइ 2023 खौ हमनानै दोनदोंमोन। नाथाय आरो बेयाव आं मोनसे क्राइटेरिया होदोंमोन जे नोंथांमोना मोसाजेननो हानाय बा सल' रोजाबजेननो हानायनिफ्राय 25 बोसोर बैसोनि गेजेरावसो एप्लाइ खालामनो हागोन होननानै। नाथाय आंनि भिडिअ नायग्रा माखासे आंनि फंबाय बिनानावमोना मोनसे खावलायहरदों जाहैबाय, बिथांमोना 25 बोसोरनि बारबाय, नाथाय बे बादायलायनायाव बाहागो लानो गोसो होननानै। बेनिखायनो बिथांमोननि थाखायबो आं मोनसे सुबिदा लानानै होदों जाहैबाय। दिनैहाय आङो बे एप्लाइ खालामनायनि बैसोनि लिमिटखौ 25 बोसोरसिम हमनानै होदोंमोन। नाथाय आं बिथांमोनखौ नायनानै दा आङो 25 बोसोरनिफ्राय बारायनानै 40 बोसोरसिम एबा 40 इयार्स बैसो जाजासिम बे मेथाइ खननाय आरो मोसानायाव बाहागो लानो हागोन होननानै आं फोस्रावनाय जाबाय। आरो बे मेथाइ खननायनि जोबथि खालारखौ, अडिशननि डेटखौ नोंथांमोना 23 जुलाइसिम हरबावनो हासिगोन। आङो सप्तासे बारायनानै होनाय जाबाय। 15 जुलाइसिममोन, नाथाय आङो 23 जुलाइसिम होनाय जाबाय। आरो बे मेथाइ रोजाबनायनि नोंथांमोननि जि अडिशननि थाखाय आंनो हरनाय अडिअ, बेनि रिजाल्टखौ आङो 25 जुलाइ थार्सडे खालि, बृहस्पतिबार खालि फोसावनाय जागोन बेलासिनि समाव। बेनिखायनो नोंथांमोना आंजों लोगोसे थाबाय थादो। आरो मोसानायनि थाखाय बैसोनि लिमिटखौहाय 25 बोसोरसिमल' हमनानै होदोंमोन। आरो आं बे डेन्सिं कम्पिटिशननि अडिशननि लास्ट एप्लाइ खालामनाय तारिखखौ 15 जुलाइनि जायगायाव 25 जुलाइ बारायनानै होबावनाय जाबाय। बेनिखायनो जाय फंबाय बिनानावमोना दासिमबो बाहागो लायाखै आरो आं 25 बोसोरनि बारबायमोन होननानै साननानै लादों, बे फंबाय बिनानावमोना दा एप्लाइ खालामनो हासिगोन। आं बेखौनो मिजिंथिबाय। आरो बे मोसानायनि रिजाल्टखौ आं 28 जुलाइ फ्राइडे इभिनिंआव फोसावनाय जागोन। बेनिखायनो बादायारि नोंथांमोना आंनि चेनेलावहाय लोगोसे नांनानै थाबाय थादो, जाहाथे आं रिजाल्टखौ फोस्रावोबा थाबैनो नोंथांमोना बे रिजाल्टखौ मोननो हायो। आरो बे समावहाय आं भिडिअ नायगिरि बिथांमोनखौ मोनसे खावलायबावनो लुबैदों, बे बादायलायनायाव जेन बयबो बाहागो लानो हानाय बायदि बे भिडिअखौ हानायमानि शेयार खालामदो। जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना जेन मोजाङै बाहागो लानो हायो। आंनिसिम गोबांथार अडिअफोर सफैबाय, बेनि माखासे आं लिस्टखौ आं सिलेक्ट खालामनानै दोनखाबाय। आं नोंथांमोननो दिनै आं फोसावनानै होनाय नङा, बेनिखायनो आं तारिख होखानाय बायदि आं नोंथांमोननो बेनि रिजाल्टखौहाय फोसावनानै होगोन। मेथाइ रोजाबनायावबो मोजां मोजां मेथाइ रोजाबगिरिफोरा आंनिसिम सफैनो हादों। आं बेनिखायनो जायफोर मेथाइ रोजाबनायनि थाखाय अडिशननि थाखाय आं अडिअ हरगोन, बिथांमोननि थाखाय आं मोनसे साजेसन होखानानै बुंनो लुबैदों आरोना। नोंथांमोना जेब्ला मेथाइखौ रोजाबनानै हरगोन, नोंथांनि भइसनि सायाव नोंथांमोना गोसो हो। मालायनि भइसखौ नों कपि खालामनो नाङा। नोंनि भइसजों नों मा खननो हायो बेखौहाय नोङो सेस्था खालाम आरो मोजाङै क्लियारै खुगा सिनानै नों खननो जेब्लाबो सेस्था खालाम। आरो नोंनि मेथाइ रोजाबनायाव सास्टेन, जोबनायावहाय नों सास्टेन थाहैया जोंनि मेथाइ रोजाबग्राफोरनियाव, बेखौ जों मिथिनानै लानांगौ आरो बे सास्टेनखौ लाखिनांगौ आरो लास्ट सिरियावहाय जों सास्टेन नांगौ जायो। बेनिफ्राय जोङो जेब्ला मेथाइ रोजाबगोन, बिनि स्केल नट ना, बेखौ कर्डखौ जोङो जेब्लायबो गोसोआव लाखियो आरो मोनसे रिदम, नोंनि जे तालखौ हमनानै नों मेथाइखौ रोजाबनानै हरबानो जाबाय। आंनिसिम दा गोबांथार बेबायदि मेथाइ रोजाबनाय सफैदों। गोबाङा दिनै पारफेक्ट मेथाइ रोजाबदों, गोबाङा दिनैहाय माखासे डिसटिउनबो रोजाबनानै हरदों। बेनिखायनो आं खावलायदों, जायफोर फंबाय बिनानावमोना बाहागो लागोन, मोजां गोसो होनानै बाहागो ला। आरो जायफोर मोसानायाव बाहागो लागोन, फंबाय बिनानावमोनाबो मोजाङै गोसो होनानै बाहागो ला। जेन इसोरनि आशीर्बादखौबो नोंथांमोननि मोसानायनि गेजेरजों, बादायलायनायनि गेजेरजों, नोंथांमोननि रोजाबनायनि गेजेरजों जों साफ्रोमबो मोननो हायो। दिनैनि फोसावनाय हाबाफारिखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।